गोबां मानसिया बीपीएफआव हाबनो नागिरदों। बहुत मानसिया जयनिं जानो नागिरदों। BPF long live long live long live हाग्रामा महिलारि जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। मेलेमजिबि आरो गोरों गोराफोराबो बीपीएफआनो सोरखाराव फैफिननांगौ होनना बुंदों। इन्टेलेक्सुयेलफोराबो गोरों गोराफोराबो तारमाने गोदोनि हाग्रामा सरकारानो मोजांमोन, हाग्रामाखौनो फिन लाबोफिननांगौ, नोंथांमोना फावसायनाङा, नोंथांमोना आवगायबाय था, जों बेगाव जों दं होननानै बुंदों आरो इन्टेलेक्सुयेल। कक्लाबारि बियाबाव बीपीएफआ देरहागोन बियो रोखा। किन्तु कक्लाबारि समष्टियाव बीपीएफआ देरहागोन बे रोखा। बर' सावथुन मुलुगाव मुंदांखा फावगिरि महरै मिथिजानाय दाब्लाया 22 नं कक्लाबारि बियाबाव कक्लाबारि ब्लक बीपीएफनि सिङाव थानाय बड'लिगाव प्राइमारिनि मावख'आव मोनसे जयनिं हाबाफारियाव बाहागो लायो। बे जयनिं हाबाफारियाव इउपिपिएल, जिएसपि आरो बिजेपिनि सा 50निबो बांसिन मददगिरिफोरा बीपीएफ दोलोआव हाबफैयो। बिटिसि बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सौफैनाय लोगो लोगोनो दोलोखौ गोख्रोंसिन खालामनायनि हाबाफारि लानायखौ नुनो मोनबोनाय जादों। इउपिपिएल, जिएसपि आरो बिजेपिनि मददगिरिफोरा खनले खनले बीपीएफ दोलोआव जयनिं जादों। कक्लाबारियाव बीपीएफ दोलोनि जानानै राजखान्थि दोलोनि जयनिं हाबाफारियाव बाहागो लाना दाब्लाया बुङोदि गोबां मानसिया बीपीएफआव हाबनो नागिरदों। मेलेमजिबि आरो गोरों गोराफोराबो बीपीएफआनो सोरखार फैफिननांगौ होनना बुंदों। कक्लाबारि बियाबाव बीपीएफआ देरहागोन बियो रोखा होनना खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। दा जयनिंआथ' दाखालिनिफ्रायनो जाबाय दं। नैबे थावनियाव मा होनो दिनैजों खेबथाम जाबाय। सानसे जाहैबाय मा 73 जन आरो सानसे 10 जन आरो दिनै मथा मथि मा जाहैखो 38 जन। 38 दा आरो जाबावनो गोनां दङ बे गुदलिगामि प्राइमारियावनो। दा बहुत मानसिया जयनिं जानो नागिरदों। जोङो मात्र मा होनो गायनाय फुनाय दिनखाय साननैसो फावसायनो ओरै होननानै बुंदोंमोन आरो, खिन्थु जयन जाग्राफ्रा माइ गायनायाव नै दा बेस्थ' जानोसै, दिनैनो जयन जानांगौ होननानै दिनैनि प्रग्रामा जाबाय। दाथ' बेखौथ' ओरैबायदि मोनसे थौ जादों कक्लाबारि समष्टियाव। दा मानसिफोरा गाव गावनो आगबारिना फैदों जयन जानो थाखाय। आरो मोनसे जों थांखि लादों, प्राइमारि इनचार्ज लानानै होदों ब्लक बीपीएफआ। बेनिफ्राय न'खर न'खर हाबदों आरो बे न'खर न'खर हाबनायाव ओरैबायदि मोजां। आवगोलाव जेनेबा खायसे खायसे मानसिया बीपीएफखौ नागारनानै परिबर्तन समाव इउपिपिएलआव थांदोंमोन, भट होदोंमोन, नाथाय बिथांमोना फिन बीपीएफआव दिनै जों भट होफिनगोन होननानै न'खर न'खर बिदि बुंदों आरो मानसिफोरा। आरो मोजां नांदों। इन्टेलेक्सुयेलफोराबो गोरों गोराफोराबो तारमाने गोदोनि हाग्रामा सरकारानो मोजांमोन, हाग्रामाखौनो फिन लाबोफिननांगौ, नोंथांमोना फावसायनाङा, नोंथांमोना आवगायबाय था, जों बेगाव जों दं होननानै बुंदों आरो इन्टेलेक्सुयेल। 100% सियर गभर्नमेन्टआ हाग्रामा महिलारि सारनियानो फैफिनगोन। ओरैबायदि मोनसे थौ जादों जोंनि समष्टियावल' नङा, सारा बिटिसिआव 40टा समष्टियाव बहुद थौ जादों, मोनसे जागरन जादों। थारमाने आवगोलनिखौनो लाबोफिननांगौ, हाग्रामा महिलारिखौनो लाबोफिननांगौ होननानै मोनसे थौ जादों। राजनितियाव बुङो, सोरबाया सोरबा माबा माबि बुंना लायो अनेक, खिन्थु देरहागोनाथ' सासेयासो देरहागोन नालाय, नङा होमबा? दा बिदिनो अनेकआबो अनेक बुंगोन राजनिति डाइलग, खिन्थु कक्लाबारि समष्टियाव बीपीएफआ देरहागोन बे रोखा। आंनि लोगोआ सासे टिकेट दाबिदार, दिनैल' नङा आवगोलावबो टिकेट दाबिदारमोन इउपिपिएलनि। दा आवगोलाव मोनाखै, दा देग्लायबो दाबिदार। दा टिकेटखौ मोनगोन ना मोना दा बिथांनि खोथा आरो। दाथ' ओरैनो जों बिदा फंबाय बायदि नालाय लोगो मोनलायो, मोजां। राजनिति पार्टिया बेलेग बेलेग, आलादा आलादा, आं आलादा बेनि आलादा, होमब्लाबो जों बिदा फंबाय बायदि सोलिलायो। दा जायखिजाया गावथ' होनदों मोनगोन होननानै, खिन्थु मोननाय मोनैया गावनिसो खोथासै, नङा होमबा? बेखिनियानो। गुबुन फारसेथिं बे एखे हाबाफारियावनो 63 नं सापागुरि बियाबनि बीपीएफ दोलोनि बारग' एमएलए थानेश्वर बसुमतारिया बाहागो लाना खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि जों बानायनाय लामा आरो दालांजोंनो इउपिपिएलनि दैदेनगिरि एमसिएलए बिथांमोना साइरेन दामनानै हान्थिगासिनो दं। प्रमद बर'नि बुंनाय बाथ्राफोरा नंखाय होनना रायजो राजाफोरा फोथायदों। आरो कक्लाबारि सेन्ट्रेल स्टेट फार्माव 2020 मायथाइयाव एग्रिकालचार कलेजनि आसामनि गिबि मन्थ्रि प्रमद बर', उतकाव गोरा ब्रह्म आरो एमपि बिथांमोना जथायै अन्थाइ खाम्फा गायसनदोंमोन। दिनैसिम बिनि महरा मानो गैया होनना सोंलु खालामना बारग' एमएलए थानेश्वर बसुमतारिया ओरैबायदि बुङो। दिनैसिम दिनैनि आगोलावबो जादों, दिनै सा 39 जादों आरो गोबां फैबावनांगौ दङमोन। गायनाय फुनायखाय बिथांमोना फैनो हायाखै।
बांसिनानो बिथांमोना थांनाय बाराव इउपिपिएलआवनो भट होदोंमोन होननानै बिथांमोना बुंदों। दा देग्लाय जोंनि बिपिएफ हान्जायावनो फैनानै जोंनि मानावगिरि हाग्रामा महिलारिनि जि आदर्श बेखौ मोजां मोननानै बिथांमोना फिन दिनै बिपिएफआवनो जगदान जाफिनबाय आरो बिपिएफखौ देरहाहोनो थाखाय बिथांमोना हाबा मावसिगोन। आङो एप्लिकेन्ट आं दरखास्त' होदों आङो दलाव दलनि जासे मावथि हिसाबै। दा उनावहाय होनाय होयिया जा हाइकमान्डनि दङ आरो जोंहा मोनसे हाइ लेभेल स्क्रिनिं कमिटि दं बिथांमोननि बिबेचनानि दारै मोननाय मोनिया हाइकमान्डनि। जुदि मोनोब्लाथाय माबायदि थासारियाव जागोन ना फोरमायगोन? देरहानायाथ' दा दिनै जोंनि बर'फ्रा बे इउपिपिएल दलाव जिबायदि फोथायनानै सोलायनांगौनि बाथ्राजों सोलायदोंमोन दिनै बे 5 बोसोर जालांबाय। दा जौगानायखौ नुवाखै। जिखिनि खोथा होदोंमोन न'खर न'खर साख्रि होनायनि खोथा, 75,000 रां होनायनि खोथा, जेनेबा सेन्ट्रेल इउनिभारसिटि बायदि बायदि, दा बेखौ रायजोफ्रा नुना मोनाखै आरो न'खरफ्रोमबो साख्रि होनायाथ' नंखाय जाहैबाय। दा बेफोरखौ बुजि मोननानै दिनै रायजो राजाया प्रमद बर'नि जिखिनि बुंनाय बाथ्राफोर बियो गासैबो नंखाय होननानै दिनै रायजो राजाया फोथायदों। दा ओंखायनो हाग्रामा महिलारि बिथांनि जिखिनि बुंनाय बेखिनि खोथा होनाय बेफोरखौ फोथायनानै दिनै रायजो राजाया बिपिएफआव जगदान जादों। ना बेथ' बुंगोन गाव जेनेबा दा सासनाव दं जेला बिथाङा रायजो राजानि गेजेराव हाबनो हायाखै जों मिथिगौ। नाथाय किसुमान मोनसे मोननै बिथांखि नाजावदों बेफोरखौ लानानै रायजोनि गेजेराव हाबनो नाजादों। दा जों जे बिपिएफ दला थांनाय 15 बोसोराव जिखिनि हाबा मावदों दा बे मावनायनि उनाव दा रायजोफ्रा गोदानै हाबा मावनाय नुवाखै। दा जोंनि कख्लाबारियावनो आं प्रश्न खालामगोन जे कख्लाबारि सेन्ट्रेल स्टेट फार्माव 2020 मायथाइयाव एग्रिकालसारनि मोनसे कलेज बेवहाय मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जा प्रमद बर' उरखावग्रा ब्रह्म आरो एमपि बिथांमोना ज' थानानै बेवहाय बे एग्रिकालसार कलेजखौ गायसनदोंमोन। नाथाय बिनि दिनैसिम महरा गैया। दा बेफोर जाबाय बे सरकारनि मावनो हायैया बेनो बयनिख्रुइ देरसिन जोंनि ओनसोलाव। बेयो थगायनाय जादों। थगायनाय बे एखेबारे रायजो राजाखौ थगायनाय जादों, दलखौ थगायनाय जादों, ओनसोलखौ थगायनाय जादों। दा बेनि थाखायनो रायजो राजाया देखा देखि बे दलखौ फोथायनो हायाखै। आरो बेनि बादैबो गोबां दंबावो जों बुंजोबा दा जों समाव लासै लासै बुंबाय थागोन। एकदम दिनैनि दिनाव भट जायोब्ला दिनैनो सरकार जागोन बे जोंहा फोथायनाय दङ। रायजोनि माबायदि जौगानाय खामानि मावगोन? रायजोआ जोंहा जोंनि सरकार फैनाय लोगो लोगो जोंहा मोनसे आलोचना जादों। जों दलाव मोनसे डिसिसन जाबाय जे सरकारा फैयोब्ला जोङो बिटिसि ओनसोलखौ सर्बप्रथम जोंहा हानि जों सार्भे जागोन। जोङो जाय जेराव थायाथों 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव जिखिनि जाथि जनगोष्ठिया बे बिटिसि ओनसोलाव दङमोन बिसोरो नागरिक जोंनि आरो बिसोर जेराव जेरै दं बे सार्भेनि गेजेरजों बिथांमोननि हा पाट्टा होनायनि बेबस्थाखौ जों प्रथम खालामगोन। आरो बहा 4 बोसोराव माखौ मावखो जों नुवाखै। जों दिनै थांनाय 15 बोसोराव बे खालदिया जिङाव जोङो बे मेलखौ खालामदों। बे खालदिया दैमानि सायाव गंसेबो पाक्का लामा गैया आरो गंसेबो आरसिसि ब्रिज गैयामोन। बेयाव आथिखालाव नावफुटानिफ्राय नावसालिसिम 7टा जोङो पाक्का दलं जों बानायदों। आरो जों एमएलए जानायनि आगोलाव 2006 मायथाइनि आगोलाव जोंनि सापागुरि समस्ति बा कख्लाबारि ओनसोलाव कुनु दोंसे लामा पाक्का लामा गैयामोन। दा थांनाय जों 15 बोसोराव जों बेखौ मावजोब्बाय। दा बेजोंनो बिथांमोना थाबायनानै साइरेन दामै दामै दिनै जेबो मावाखै होनबाथ' जायाना। बे जयनिं हाबाफारियावनो बाहागो लाफैयो 63 नं सापागुरि बियाबनि बिपिएफ दोलोनि टिकेट बिनाय सोगोमसार बर' आरो कख्लाबारि ब्लक बिपिएफ दोलोनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे गुबुन गुबुन थाखोनि दैदेनगिरि बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जायो। दिनै बे गधुलिगाव प्राइमारिनि आन्दाराव जयनिं हाबाफारि सोलिदों। दिनै जों बे गधुलिगाव प्राइमारिनि आन्दाराव खेबथाम जयनिं जाबाय। गासै 100निबो बांसिन इउपिपिएलनि कर्मिफोरा जोंजों जयेन जाफैबाय दं।